गिबि सिन्थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव दिनैनि बे रबिबार दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ आरो मोनसे गोदान टपिक आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे मुलाम्फा जागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै जों बयजों लोगोसे आरो नोंथांमोनजों लोगोसे बे मोनसे फिसा टपिकनि सायावनो दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ आङो नोंथांमोनजों सावरायनो सानदों। बे टपिकआनो जाहैबाय Who is God to you? Or Who is Jesus to you? दिनै बेखौनो नोंथांमोनजों सावरायनो लादों जे नोंनिबो जिसुआ सोर आरो नोंनि मथेबा बे इसोरा सोर। दिनै बेखौसो आङो नोंथांमोनजों सावरायनो लादों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जोङो दिनै बयबो मिथिगौ बे इसोरा सोर आरो बे जिसु ख्रिस्ट'आ सोर। नाथाय जोङो ख्रिस्टियान जानायखाय जों दिनै बेखौ मिथिगौ बे जिसुआनो इसोर आरो बे इसोरानो दिनै जिसु ख्रिस्ट' गोथां इसोर होननानै जों दिनै बयबो मिथिगौ। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ मा जोंनि गासैनिबो नंगौना नङा अनजाग्रा लोगोफोर? बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गासैनिबो होनब्ला जोङो दिनै बयबो मिथिगौ। जोङो जेखि मावा जेखि दाङा जोंनि थांनानै थानाय मा जानाय लोंनाय थाखा फैसा खामायनाय गासैनिबो बे इसोर बेनोगिरि। अनजाग्रा लोगोफोर, जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन। अब्लाबो बेनि गेजेराव मिथिसेयावब्लाबो जोङो दिनै गोबांथार समाव जोङो दिनै मिथिब्लाबो जोङो दिनै मिथियैनि समान दिनै जोङो जायो। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा मिथियाखै बे बिथांमोनजों बेखौसो आङो शेयार खालामनो सानदों आरो जायफ्रा मिथिखाबाय बिथांमोन बयनिसिमबो हाजासे हामबाय होननायखौ जासिहरदों। अनजाग्रा लोगोफोर, बे समाव आङो नोंथांमोननिसिम गासै मोनबा पइन्ट्स आङो दिनै लानानै फैदों। Who is God to you? बेनि सोमोन्दै। Who is Jesus to you? बेनि सोमोन्दै। नोंनि मथेब्ला जिसुआ सोर आरो नोंनि मथेब्ला बे इसोरा सोर? बेनि सोमोन्दै आङो मोनबा पइन्ट आङो दिनै लानानै फैदों। गोबांथार दिनै पइन्ट्सफोर दङ, अब्लाबो गोबांथार बे बाथ्राफोर पइन्ट्सफोर गोनाङावबो थासेयावबो गोबांथार पइन्ट्सफोर थासेयावबो दिनै आं मोनबा पइन्ट आं दिनै लानानै फैदों। बे समाव जोङो फरायनानै खोनासंनि। Number 1 point. Who is God to you? Answer is this. He is my friend. Number 1 answerआव आं दिनै बेखौ लानानै फैदों जे नोंनिबा इसोरा सोर। Number 1 point बेनो जाहैबाय He is my friend. बियो आंनि लोगो, बियो आंनि असे लोगो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, मिथिगौ ना बे गोथां इसोरा सुखुआव दुखुआव जोंनि अराय हेफाजाब होग्रा, मदद खालामग्रा, जेरै आंगो असे लोगोआ गावनि असे लोगोखौ जेरैबायदि सहाय मदद खालामो, बेबायदिनो बे गोथां इसोराबो जोंनि लोगो। आरो जोङो पार्सनेलि जोङो बुंनो नांगोन He is my friend. He is my best friend होननानै दिनै जोङो बुंनानै लानो नांगोन। बाइबेल सिरिज जोङो फरायनि। बेखौ मोननो हागोन Gospel of John chapter 15 verse 15। गाहाम खौरां जहननि 15 बालाबनि 15 सिरि फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों? आं नोंसोरखौ लें मुंख'बावलिया, मानोना बिगोमाया मा मावो बेखौ लेंआ मिथिया। आं नोंसोरखौ लोगो मुंख'यो। मिथिबायना? बे जिसु ख्रिस्ट'आ होनदों
आं नोंसोरखौ लें बा दाहोना होननानै आङो नोंसोरखौ मुख'बावलिया बा गाबज्रिया मानोना सासे लेङा सासे दाहोनाया माहाजोननि मा खामानि मावनो नागिरदों बेखौ जेबो मिथिया नाथाय मा होनदों जिसु ख्रिस्ट'आ आङो नोंसोरखौ लोगो होननानै गाबज्रियो मुंख'यो मानोना आफानिफ्राय खोनानाय मानिखौ आङो नोंसोरनो मिथिहोबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नायदो बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ दिनै माबादि बाथ्रा बुंदों बेनिखायनो he is our best friend God is our best friend Jesus is our best friend अनजाग्रा लोगोफोर जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन बेनिखायनो बे कुइसना बेनो who is Jesus to you and who is God to you अनजाग्रा लोगोफोर जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन बे समाव जोङो बाइबेल सिरिनि दुआरै गाहामथारै जोङो खोनानो मिथिनो मोनबाय जे बे इसोरा जोंनि मा लोगो आरो बे इसोरा जोंखौ लें होननानै मुंख'बावाखसै लोगो होननानैसो दिनै मुंख'बाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन and now number 2 point नै नाम्बार पइन्टआव जोङो फैनि मा होननानै बुंदों he is love मिथिबायना बियो अननायनो बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ अननाय स' बे समाव जोङो बाइबेल सिरि फरायनानै जोङो नायनि बेखौ मोननो हागोन 1 Johon chapter 4 verse 16 से जहननि 4 बालामनि 16 सिरि आं फरायनि इसोरा जोंखौ अनो बेखौ जों मिथिगौ आरो फोथायो इसोरा अननायाव जाया थायो बियो इसोरनियाव थायो आरो इसोरा बिनियाव थायो मिथिबायना अनजाग्रा लोगोफोर who is God to you again इसोरा नोंनिब्ला सोर आरोबाव एन्सारा दिनै नाम्बार 2 पइन्टआ दिनै बेखौ लानानै फैदों बियो अननाय he is love बियो अननाय मिथिगौ ना बुंदों इसोरा जोंखौ अनो बियो जोंखौ मिथिगौ आरो फोथायो इसोरा अननाय मिथिबायना बे इसोरा अननायसोनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो मा बुंदों अननायाव जाया थायो बियो इसोरनियाव थायो मिथिबायना जाया अननायाव थायो जाया अननायजों अरायबो सोलिबाय थायो बियो इसोरनियाव थायो मानोना इसोरा अननाय आरो बेबायदि मानसिनियाव मा होननानै बुंदों आरो इसोरा बिनियाव थायो मिथिबायना इसोरा अननाय आरो जाय मानसिया अननायाव थाबाय थायो बिनियाव इसोरा थायो बाइबेला दिनै जोंनो बेखौ क्लियारै मिथिहोबाय बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे इसोरा अननाय जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय बेखौ मिथिनो नांगोन अब्ला जोङो बे समाव गावखौ एसे गोग्रोम दिनि आङो अननायाव थादोंना थायाखै आङो अननो रोंदोंना रोङाखै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन आरोबाव नाम्बार 3 पइन्टआ बेनो जाहैबाय he is my healer मिथिबायना बेयो आंनि सोखाग्रा सोर बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ आंनि सोखाग्रा स' बे समाव जों मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंबावनि स' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 103 बालाबनि 3 सिरि Psalms 103 verse 3 फरायनि जिसुनि मुङै मानोना बेनो नोंसोरनि गासै इनाय मावनायफोरखौ निमाहा होयो बियो नोंनि रगफोरखौ सोखायो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे समाव बाइबेल सिरिनिफ्राय जोङो मोजांथारै मिथिनो हाबावबाय मारै बियो जोंनि सोखाग्रा he is my healer बियो आंनि सोखाग्रा जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन सोरबा जुदि सोङोब्ला खोन्थानोबो जों गोरोंजों दिनै जोङो जानो नांगोन who is God to you he is my healer अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन मारै मा होनदों बाइबेल सिरिया बेखौ जोंनो मिथिहोदों
बियो जोंनि गासै इनाय मावनायफोरखौ क्षमा होनो हाग्रा इसोर आरो मा बियो नोंनि रगफोरखौ मा सोखायो होननानै बुंदों बाइबेल सिरिया जोंनि रगफोरखौ जोंनि बेरामफोरखौ सोखाग्रा बे इसोर अब्ला बे समाव नाम्बार 4 पइन्ट 4 पइन्टआव जोङो थांबावनि बेयाव बेबायदि लिरदों He is my eternal life. Who is God to you, dear friends? Who is Jesus to you, dear friends? Answer is this. He is my eternal life. आरोबाव दिनै जोङो बेखौ मिथिबावनो नांगोन इसोरा नोंनिबा सोर आरो जिसु ख्रिस्ट'आ नोंनिबा सोर एन्सारा दिनै बेखौनो जोङो मिथिनो नांगोन बुजिनानै लानो नांगोन बेयो आंनि जोबनो रोङै गोथां जिउ बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ आंनि जोबनो रोङै गोथां जिउ बेखौ दिनै जों साफ्रोमबो दिनै बेखौ मिथिनानै लानो नांगोन आरो मिथिनो नांगोन अब्ला बे समाव मोनसे बाइबेल सिरि फरायनि स' बेखौ मोननो हागोन 1 Johon chapter 5 verse 20 से जहननि 5 बालाबनि 20 सिरि फरायनि जिसुनि मुङै बेयाव बेबायदि बुंदों जोङो मिथिगौ इसोरनि बिसाज्लाया फैनानै जोंनो मिथिनो हानाय बोलोखौ होबाय बेनिखायनो जोङो नंगौ इसोरखौ मिथिगौ जोङो नंगौ इसोरनियाव दं बे जाबाय बेनि बिसाज्ला जिसु ख्रिस्ट'नियाव दं बेनो नंगौ इसोर आरो जोबनो गैयै गोथां बै समाव गितफwr बाइबेलनिफ्राय क्लियार जोङो दिनै खोनानो मिथिनो हाबाय मा होननानै जोबनाय सिरियाव आरो जोबनो गैयै गोथां बे इसोरा जोंनि जोबनो गैयै गोथां जों बे नंगौ सैथो इसोरनियाव जोङो दं अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनो जाहैबाय इसोरनि बिसाज्ला जिसु ख्रिस्ट' बे इसोरनियाव जोङो दङ जोङो दिनै बेखौ मिथिनो नांगोन बे इसोरा गोथां बेनो नंगौ इसोर आरो जोबनो गैयै गोथां Who is God to you? Who is Jesus to you, dear friends? He is my eternal life. बेखौ दिनै जोङो मिथिनो नांगोन बेयो आंनि जोबनो रोङै गोथां जिउ होननानै So आरोबाव last point number 5 point 5 पॉइन्टआवहाय बेबायदि बुंदों He is my hope, dear friends. Who is God to you or who is Jesus to you? Answer is He is my hope. फिननाया बेनो बियो आंनि आसा आरो भरसा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे जिसु ख्रिस्ट'आ बे गोथां इसोरा आंनि भरसा आरो आसा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंनि बे समाव स' बेखौ मोननो हागोन रमनि 5 बालाबनि 5 सिरि रम chapter 5 verse 5 फरायनि जिसुनि मुङै बे भरसाया जोंखौ लाजि फोनाङा बे इसोरनियाव जेनाखि जोङो भरसा दङ बे भरसाया जोंखौ लाजि फोनाङा because God is my hope because Jesus is my hope dear friends मानोना गोथार जिउजों इसोरा जोंनि गोसोखौ अननायजों सुफुंबा मिथिबायना मानोना गोथार जिउजों इसोरा मा जोंनि गोसोखौ अननायजों सुफुंबाय बे गोथार जिउआ जोंनो ओरैनो होनाय इसोरनि दान आरोबाव जोबनायाव बे गोथार जिउआ बे हलि स्पिरिटआ मा बे जोंनो ओरैनो होनाय इसोरनि दान मिथिबायना आरो बे भरसाया जोंखौ लाजि फोनांनाय नङा होननानै बुंदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर स' आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं बा उन्दैथार भिडिअनि गेजेरजों बे 5 पॉइन्ट्सनि गेजेरजों जानो हागौ गोबांथार दिनै सोलोंबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो बेखौनो आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै
गोबांथार पॉइंट्स बाथ्राफोरखौ बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरबाय स' हामबायसै ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेन' बेफोरबादिनो गोदान गोदान फोरबोनि गाहाम बाथ्रा भिडिअखौ मोनहैबाय थानो हानायफोरबायदि बेल आइकनावबो दिनै क्लिक खालामनानै लादो स' हामबायसै आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि बे टपिक जेनाखि टपिक हु इज गड टु इउ हु इज जिसास टु इउ बेखौ गाहामथारै बुजिबाय होननानै बयनिसिमबो आसा भरसा दोननानै आंनि बे भिडिअखौ आं दिनै एसेयावनो बेयावनो दोनबाय स' गोजोन्थों इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों खुलुमबाय